जानो हागौ आं हानाय नङा बुंनो गोसोनि राव। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान मिउजिक भिडिअ आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ जोनोम क्रेकसन चेनेलनिफ्राय। बिथांमोननि चेनेलाव बेनो गिबि मिउजिक भिडिअ लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों गोसोनि राव। बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअआव फाव दिन्थिदों बिथां हारिमु मुसाहारि आरो बिथां जनम बसुमतारी। थारैनो बिथांमोननि भिडिअआ बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय, सोमोनांहोनो हानाय, नायबाय थाथाव, बाखनायजाथाव मिउजिक भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां साबसिननिफ्राय हामसिन मिउजिक भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ आरो शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।